एबसुनि स्टेटआ क्लियार एक्सिस्टिं एसटिनि रिजार्वेशन राइट एंड प्रिभिलेज कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि एसटि होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन आरो जिकुनु पर्यायसिम जोङो जोंनि गणतान्त्रिक आवाज जोंनि गणतान्त्रिक दाबिखौ जों लाखियो। साब्रै मन्त्रि दङ, सासे स्पिकार आरो सासे डेपुटि स्पिकार। बे गासै एमएलए मन्त्रि स्पिकार डेपुटि स्पिकारा ज' लोगो नांनानै गिबि मन्थ्रिजों सावरायोबा जोंनि अस्तित्व रैखानि खामानिखौ जों मावनो बयबो आसामनि ट्राइबेलफ्रा खौसे गाथानानै जाहाथे गोदानै एसटि खालामनो थांनायाव थाखानाय एसटिफोरखौ खुनु कारनाव खहा खालाया बे बिथिंखौ नोजोर बोनानै बयबो खामानि मावनांगौ आरो एबसुनि स्टेटआ क्लियार एक्सिस्टिं एसटिनि रिजार्वेशन राइट एंड प्रिभिलेज कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि एसटि होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन। मोनद' हारिखौ गोदानै एसटि थिसननो नागिरनाय बे दाबि बे प्रसेसा गोदान नङा। आसामाव मोनद' हारिखौ गोदानै एसटि थिसननो नागिरनाय बे दाबिया गोलाव समनि आरो फैयै फैयै 2019आव भारतनि पार्लियामेन्टआव राज्यसभायाव बेखौ बे बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन, नाथाय बेखौ पास खालामनाय जायाखै। खिन्थु बे बिला थैयाखै दायो। दा बेखायनो साननो गोनाङा जाहैबाय 2019 आरो 20नि उनाव फिन दा 2025 कारन 26आव बिसायख'थि जानो थांगासिनो आसामाव आरो बेखायनो आसाम सरकारा बे बिलखौ लानानै पास खालामनांगौ होननानै राजनीतिक स्वार्थनि थाखाय बिथांमोना समर्थन होबोदों, हाबा मावबोदों आरो फैगौ 25 नभेम्बराव आसाम विधान सभायाव बेखौ प्लेस खालामगोन होननानै बुंदों। खोथाया जाहैबाय जे आसामाव जेसेबां पलिटिकेल पार्टी दङ, बे नेशनेल पार्टियानो जा रिजनेल पार्टियानो जा बिजेपि, कंग्रेस, एजिपि आरो लोगोसेनो जातीय परिषद, रायजोर दल आरो बावैसो बिपिएफ दोलो बा गुबुन गुबुन दोलोफ्रा बयबो समर्थन होदों जे मोनद' हारिया एसटि जानांगौ। एसटि जानायाव जोंहा बादा गैया। रावबो पलिटिकेल पार्टिया बिनि सायाव बादा होआखै आरो बादा होआखैबा पार्टिनि एमएलएफोरा विधान सभायाव जिहेतु थाङो, विधान सभायाव एमएलए हिसाबै दङ, बिथांमोना बे बिलखौ लाबोयोब्ला सोर बादा होगोन आरो माब्रै बादा होगोन? दासिम जों मिथिनायाव 22 जन एमएलए दङ, ट्राइबेल एमएलएफोर बर', कार्बि, डिमासा, मिसिं, टिवा, गार' आरो साब्रै मन्त्रि दङ, सासे स्पिकार आरो सासे डेपुटि स्पिकार। बे गासै एमएलए मन्त्रि स्पिकार डेपुटि स्पिकारा ज' लोगो नांनानै गिबि मन्थ्रिजों सावरायोबा जोंनि अस्तित्व रैखानि खामानिखौ जों मावनो हागोन। आसामाव जेसेबां दल संगठन दङ एक्सेप्ट ट्राइबेल संगठननि बादै मोन 14 ट्राइबेल जनगोष्ठीनि बादै जातीय आफादनि बादै गासैबो मोनद' हारिखौ एसटि होनांगौ होननानै समर्थन होदों। दा बेबायदि परिबेसाव बे मोनसे सिरियास टाइम आरो बे समाव बयबो आसामनि ट्राइबेलफ्रा खौसे गाथानानै जाहाथे गोदानै एसटि खालामनो थांनायाव थाखानाय एसटिफोरखौ खुनु कारनाव खहा खालाया बे बिथिंखौ नोजोर बोनानै बयबो खामानि मावनांगौ आरो एबसुनि स्टेटआ क्लियार एक्सिस्टिं एसटिनि रिजार्वेशन राइट एंड प्रिभिलेज कन्स्टिट्यूशनल प्रोविजनखौ खर्ब खालामनानै गोदानै जुदि एसटि होयोब्ला बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो क्लियार स्टेन्ड लानानै खामानि मावगोन आरो जिकुनु पर्यायसिम जोङो जोंनि गणतान्त्रिक आवाज जोंनि गणतान्त्रिक दाबिखौ जों लाखिगोन।